इब्रि बिजाब 11 नायला मोननो हायो बेवहाय माबायदि रोखोमै हाबेला दान होफैयामोननो फोथायनायजोंहाय फोथायनायजों परिस्रां मोनोथ' फोथायनायजोंहायसो नाजाव जायो इसोरजोंहा फोथायनायजों पापनि निमाहा होजानायखौ जों मोननो हायो सुस्रां जानायखौ जों मोननो हायो एनिखि सोखा जानायखौ जों मोननो हायो फोथायनायजोंहाय अब्ला मानो थाखाय जोंनो परिस्रांखौ नांगौनो खारन जों गासिबो आदमनि जोलै जानायखाय जोङो पापावनो उजिनानै फैयो जों बेनिखायनो जोंनो परिस्रां नांगौ गोदान रुपयाव नायब्लाथ' जों मोननो हायो रमिय 3:23 मानोना जों गासिबो पाप मावजोब्बाय होनलायनाय नुयो मानोना गासिबो पाप मावजोब्बाय आरो इसोरनि समायनायनिफ्राय गोजान जाबाय इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय रमिय 3:23 रमिय 5:12 लिरनाय दङ सासे मानसिनि गेजेरजों बे संसाराव पापा हाबदों सोरनि गेजेरजोंहाय आदमनि गेजेरजों बे संसाराव पापा हाबदों आरो बे पापा गासै बुहुमावनो हाबजोबदों लिरनाय दङ रमिय 5:12 होमबा रमिय 3:10 नायब्ला जों मोननो हायो बाइबेला बुङो जाहैबाय रावबो सासेबो धोरोमनिया गैया मोजां मावग्रा गैया अब्ला इसोरनि नुनायाव गासैबो सुबुं माहारियानो पापिष्ट गोजा बेनि थाखायनोथ' ना जोंनो सासे बासायग्रा नांगौ जायो बासायगिरि नांगौ जाहैदों मानो थाखाय जोंनो परिस्रां नांगौ खारन जों गासैबो सुबुं माहारियानो पापाव गोग्लैजोबनायखाय जोंनो परिस्रांखौ नांगौ पाप आरोजों लोगोसे मा आरो मोनथाय मोनखो बिसोरो मा फिथाइ इसोराथ' आदमखौ बुंखादोंमोन जि दिनाव बे फिथाइखौ जागोन बे दिनावनो नोङो थैथारगोन जि दिनावहाय बिसोरो फिथाइखौ जाबाय बे दिनावनो बिसोरो थैदों 1 नम्बर महाय थैखो जिउआवहाय थैदों आच्छा थैनाय माने मा गोजान जानाय बे समावहायनो बिसोरो इसोरनिफ्राय बिसोर गोजान जिउआवहाय थैदों जिउआव थैनायनि सिन हिसाबैहाय फिथाइ हिसाबै मा मानसिनाव मोदोमावबो थैनाया सफैबाय आच्छा मोदोमाव थैनाय माने मा जेब्ला सासे मानसिनिफ्राय बेनि सहनिफ्राय मोदोमनिफ्राय जिउआ गोजान जागोन आत्माया गोदान बेखौनो थैबाय थैनायनि आसल ओंथिया जाहैबाय गोजान जानाय अब्ला आदम हौवाया जिउआवहाय थैदों 1 नम्बरावहाय 2 नम्बरावहाय बे जिउ थैनायनि मोनथाय हिसाबै बिसोरो लासैनो एसे इसोराव मोनदों बिसोरखौहाय गोबाव बोसोर बिसोरो जोरदों बाइबेलाव लिरनाय दङ आदमा 930 बोसोराव थैदों बे समावथ' 100 बोसोर जोरोमोन मानसिया नहनि समावसोनो इसोरा बै 100 बोसोरनिफ्राय 120 बोसोराव नामायदों थैदों बिसोरो 1 नम्बर जिउआव थैग्रोदों 2 नम्बराव बिसोरो मोदोमावहाय थैनो गोनां जादों बेनिखायनो दिनैहाय सोरनो बे परिस्रांखौ नांगौ जानानै दं सोरनो जों नुबाय जों गासिबो मानसि माहारिनो परिस्रांखौ नांगौ साफ्रोमबो मानसि बयनोबो जेसेबां मानसि बे संसारावहाय जोनोम जाफैबाय बयनोबो परिस्रांखौहाय नांगौ गासैबो जिहुदिफोरनो नांगौ गासैबो बर' जाथिफोरनो नांगौ जोंथ' बर' जाथि जिहुदिफ्रासो इसोरनि नुनायावहाय बिसेस मानसि बिसोरो सायख'जानाय जाथि जों बर' जाथियाथ' हिसाबानो गैया बुंजायो गोजानाव थानांगौमोन आरोखि जेब्ला जेरुसालेमाव मन्दिर लुदों बर' जातिफ्रा सिङाव हाबदोंमोन आं गोजानाव थांनोसो बै बाहेरावहाय बर' जातिफ्रा जेबो माने हिसाबाव गैया खिन्थु बाइबेलाव लिरनाय दङ जिसु ख्रिस्ट' फैनायनि गेजेरजोंहाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजोंहाय बाहाय जिहुदिबो गैला बर' जातिबो गैला जिहुदिबो गैला बर' जातिबो गैला जोङो
खृष्टनियावहाय सानस्रिबाय जाहैयो जों बयनोबो बासायजानायखौ नांगौ दै बयनोबो बासायजानो नांगौ बे संसाराव जेसेबां मानसि जोनोम जाफैबाय बयनोबो परित्राणखौहाय नांगौ परित्राणखौहाय नांगौ गासै बर' जाथिनोबो नांगौ गासै जिहुदिफोरनो नांगौ गासै बर' जाथिनो परित्राणखौ नांगौ गासै हारसाफोरनो नांगौ सावथालफोरनो नांगौ नेपालिफोरनो नांगौ असमिया बाङालिफोर जेसेबां दङ गासिबो बयनोबो नांगौ परित्राणखौहाय बेनि थाखायसो ना इसोरा गावनि फिसाखौ बे संसारावहाय दान होदों बयनोबो दा बे परित्राणखौहाय जोङो माबोरै मोननो हागोन बे गिदिर खोथा खारन बै मानसिया सोंदोंमोन दा अ प्रभु बासायजागोनफ्रा इसेल' जागोन नामा इसेल'थार नामा बे समाव जिसु ख्रिस्टआ बुंबाय गुसेब लामाजों हाबनो नाजा गुसेब लामासो गावखौ फोरमायसै जिसु ख्रिस्टआ बुंदों जहन 14:6 दहायबो आं बुंखाबाय आंनि लामाया नंगौआ आरो गोथाङा आंजों नङाब्ला आफादेव रावबो सौहैया बेखायनो जोङो माबोरै बासायजानायखौ मोननो हागोन बे ओरैनो आलथुवा ओरैनो गोब्राब बासायजानायखौ मोननाया ओरैनो आलथुवा ओरैनो गोब्राब जोंनि थाखाय आलथुवा जाहैदों इसोरनि थाखाय बिराद गोब्राब जाहैदों माबोरैहाय नोंनि आंनि बासायजानायखौ होनो थाखायहाय इसोरा मा खालामनो गोनां जाहैदों गावनि सासेल' फिसा हौवाखौ बे संसाराव थिनहरनो गोनां जाहैदों बे दुखु सैनो गोनां जाहैदों बे सिखार जानो गोनां जाहैदों साधारन नङा परित्राणा गावनि थैखौ बियो बहननो गोनां इसोरनि थाखाय बियो बेसेन गोसा परित्राणा बेसेन गोसा बियो इसोरनि थाखायहाय जोंखौ बासायनो थाखाय बेबायदि खामानि मावो खिन्थु जोंनि थाखायला मा आलथुवानो माबोरै आलथुवा जों बाइबेलनिफ्राय नायो पासनि दङ 16:30-31 नायला मोननो हायो बाय गिदिर मोनसे सोंलु दङ ओमफ्राय बिनि गाहायावनो फिननायबो दङ बासायजानायखौ मोननो थाखाय आङो मा खालामनांगौ परित्राणखौ मोननो थाखाय आङो मा मावनांगौ 31 लिरनाय दङ नोङो प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथाय अब्लानो बासायजानायखौ मोनगोन आरो नोंनि न'खराबो मोनगोन जोंनि थाखाय आलथुवा इसोरनि थाखाय गोब्राब बियो इसोरा गावनि सासेल' फिसा हौवाखौ ओरैनो बियो हरनो गोनां जायो दुखु सैनो गोनां जादों कालभारि क्रसआव थैनो गोनां साधारन नङा खिन्थु जोंनि थाखाय आलथुवा जास्ट बेखौ जोङो फोथायनांगौल' प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथाय अब्लानो नोङो बासायजानायखौ मोनगोन बे पासनि कर्म 16:31 जहन 11:12 लिरनाय दङ 11 हमग्रोयो बा बाथ्राखौ बुजिनो हायो बियो गावनि मानसिफोरनि गेजेराव फैदोंमोन नाथाय गावनि मानसिफ्रा बेखौहाय नाजावाखिसै सोरखौ बुंदों बियो माने सोर जिसु ख्रिस्टआ गावनि मानसि माने सोर जिहुदि जाथि जिसु ख्रिस्टआ जिहुदि जातिफोरनि थाखाय फैदोंमोन जिसु ख्रिस्टआबो गावनो जिहुदि मानसि खालामदों गावनि हादोराव जोनोम जाफैदों गावनि मानसिफोरनि गेजेराव जोनोम जाफैदों बियो खिन्थु गावनि मानसिफ्रा बेखौ नाजावाखिसै मा खालामखो हमनानै रमानफोरनो दखायना होनानै जिहुदिफोर रमानिफोर ज' जानानै कालभारि क्रसआव बेयो गावनि मानसिफोरनि गेजेराव फैदोंमोन नाथाय गावनि मानसिफ्रा बेखौ नाजावाखिसै ओमफ्राय 12 जहन 11:12 नाथाय जेसेबां मानसिया बेखौ नाजावबाय होनदों जेसेबां मानसिया बेखौ नाजावबाय सोरखौ जिसु ख्रिस्टखौहाय जोङो माबोरै नाजावनाय गोसो नाजावनाय बे आत्मिक खोथा बियो जिउनि बाथ्रा बियो जों जेरै बेसादफोरखौ नाजावो बेसादफोरखौ जों नुनो हायो खिन्थु बे फोथायनाय जिनिसा बे बेसाद नङा बे आत्मिक बाथ्रा बियो आत्मिक खोथा जिसु ख्रिस्टखौ बेखौ नाजावबाय
इसोरा बिसोरखौ गावनि फिसाफोर जानो इख्तियार होबाय गावनि फिसाफोर जानो इख्तियार होबाय अब्ला जायफ्रा फोथायबाय बिसोरो बासायजानायखौ मोनबाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय इसोरा बिसोरनो गावनि फिसाफोर जानो इख्तियारखौ होबाय इसोरानो होयो बे इख्तियारखौ गालातिया 3:26 फरायाव लिरनाय दङ जेब्ला गागि पौला गालातिया ओनसोलावहाय थानाय जि मण्डलिफोर दंमोन गोबां मण्डलि बिसोरबो माखासे आयदा लानानै गुलाय गुजाय जादोंमोन आरो बिसोरबो बुंहरदों मानोना नोंसोरो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों गासिबो इसोरनि फिसाफोर जाबाय होनना लिरहरदों जों माबोरै इसोरनि फिसाफोर जानो हायो दिनैलाय जों माबोरै इसोरनि फिसाफोर जानो हायो दिनैहाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों इसोरनि जोङो फिसाफोर जानो बेनिखायनो बासायजानायखौ सोर नांगौ बयनोबो नांगौ आरो जोङो माबोरै जों बासायजानो हायो बेखौ जोङो मोनखाबाय फोथायनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजोंहाय जोङो बासायजानायखौ मोननो हायो 1 Peter 2:10 ओरैबायदि लिरनाय दङ सिगां नोंसोरो इसोरनि मानसिफोर नङामोन सिगां नोंसोरो इसोरनि मानसिफोर नङामोन नाथाय दा होनना बुंदों दा माने मा ख्रिस्टखौ मोनखांनायनि उनाव ख्रिस्टखौ नाजावखांनायनि उनावहाय बेनि मानसिफोर जाबाय इसोरनि मानसिफोर जाबाय सिगां नोंसोरो इसोरनि दयाखौ मिथियाखैमोन नाथाय दा माने ख्रिस्टखौ मोनखांनायनि उनाव ख्रिस्टखौ नाजावखांनायनि उनावहाय नोंसोरो बेनि दयाखौ मोनबाय सिगां जोंबो आंबो इसोरनि मानसि नङा आंखौथ' गोबाङा मिथिनाय